Fun. जोबोद मोजां जादों। बगाजुलि ओनसोला गोदोनिफ्रायनो मुंदांखा। बर' सोमावसारनाय समनिफ्रायनो एबसुनि होन, BLTनि होन, NDFBनि होन, गासैबो सोमावसारनायखौ बे बगाजुलि ओनसोलनि रायजो राजाफ्रा मदद होबोदों आरो दिनै बे गामि बा बे ओनसोला एसे जौगानायनि लामायाव फैबाय आरो बेबायदिनो लाइमोनफोरखौ एसे मुखुब लाखिनो थाखाय रोनसोन्द्रि क्लाब आरो लाइब्रेरि बे क्लाबा बा बे आफादा थांनाय 15 आगस्तनिफ्राय बेयाव गेलेनाय बादायलायनायखौ खुंदोंमोन आरो दिनै जोबथा बादायलायनाय आं बेयाव फैनानै जोबोद गोजोननाय मोनफैदों। बिदि गेलेनाय आरो हारिमुनि गेजेरजों जोंनि रायजो राजाफ्रा खौसे जानो हायो। दिनै बेहाय गेलेनाय खुंनाय लोगो लोगो गोबां नुलायै मानसि, गोबावजों नुलायै मानसिफ्राबो ज' मोनसे लोगो मोनज्लायबाय आरो जोंनि लाइमोनफोरखौबो गुबुन गुबुन गाज्रि बिथिंनिफ्राय दोरोद होनानै मोनसे मोजां लामायाव लाबोनो हानायनि मोनसे बेबस्था बा राहा बे जोलुर बा बिदि गेलेनाया खालामनो हायो। दा बेखायनो आङो रोनसोन्द्रि क्लाब आरो लाइब्रेरि दैदेनगिरि बिथांमोननो आंनिफ्राय थोजासे साबायखर जासिदों। BTRनि मानगोनां सि प्रमद बर' बिथाङा बे हाबाफारियाव फैनो गोनांमोन, नाथाय बिथाङा एंगारनो हायैनि थाखाय गुबुन मोनसे हाबाफारियाव थांनो गोनां जादों, आंखौ थिनहरदों। आरो रोनसोन्द्रि क्लाब आरो लाइब्रेरि बिथांमोना नैबे गेलेग्रा फोथारखौ फोसाबनो थाखाय चिफ सार बिथांनो गोसोखां बिलाइ गांसे गथायदों। आं बेखौ लाजावनानै BTRनि चिफ बिथांनो सावरायलायनानै बिथांमोननि बे गेलेग्रा फोथारखौ फैबाय थानाय जा मोनसे जोंहा सेसन दङ बेयावनो जोङो बिथांमोननो फोसाबनानै होगोन होननानै आं गेलेनाय बादायलायनाय खुंनायनि अनगायैबो जोंनि BTRनि चिफ मानगोनां प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव गिबि खेबनि थाखाय नेसनेल इन्टारनेसनेलाव गेलेगिरि 100 जन बिथांमोनखौ सायख'नानै Kankeswar Narzary sports excellency award होननानै सा 100 जन सुबुंनो 1 लाख 1 लाख रांखान्थि अनसुंथाइ जोङो होबाय। आरो जोंहा मोनफ्रोमबो साब डिभिजनाव डिस्ट्रिक्ट स्पर्टस एस'सियेसन थायो, बिथांमोननोबो जोङो 5 लाख 5 लाख होयो। आरो बेजों लोगोसे डिस्ट्रिक्ट स्पर्टस एस'सियेसनफ्रा बोसोरफ्रोमबो सुपार डिभिजन लिग खुङो फुटबलाव। बिथांमोन जाय सुपार डिभिजन लिगाव चेम्पियन जाबाय बिथांमोननोबो जोङो 5 लाख 5 लाख थांनाय बोसोरनिफ्राय होदों। दा बिनिफ्राय क्लाबफोरा अर्गानाइजेसनफ्रा थोजासे थुलुंगा मोनो आरो बिथांमोना खामानि मावनो गोहो मोनो। आरो दिनै जोङो BTR ओनसोलाव फुटबल, जोंहा ख' बा गुबुन गुबुन इभेन्टनि नेसनेल आरो इन्टारनेसनेल लेभेलनि गेलेनाय बादायलायनाय खुंनायनि गेजेरजों जों गामि ओनसोलाव जोंनि स्पर्टसनि एवारनेसखौ जोङो लाबोनो हादों। दुरुन कापखौ जोङो खननै खुंबाय, बेनि गेजेरजों जोङो NCC इउनिटखौ जों क'क्राझाराव मोननो हादों। बेनि गेजेरजों दिनै बे जोंनि BTRआव डिफेन्स एकाडेमि एबा माने जोंहा जि सैनिक स्कुल थायो बे स्कुलखौ जोङो मेम'रेन्डाम जों गथायनानै दोनदों। दा बिथांमोननिफ्राय सावरायनायनि खोथा बिथांमोना बुंदों आरो जुदि सावरायनाया जायोब्ला जों बेखौबो मोनगोन। दा बेबायदिनो माखासे इनस्टिटिउसनफोर, माखासे फान्डफोर जोंनि स्पर्टस डिपार्टमेन्टआव फैगासिनो दङ, जायनि थाखाय जोङो गेलेनायनि बिथिंखौ जोङो बे BTR ओनसोलाव जौगानायखौ जों दिनै नुयो। मा मा इनस्टिटिउसन नुजानो थांगासिनो दं? जोंहा BTRआव दायो मोननै स्पर्टस एकाडेमि जोङो क'क्राझार आरो बाक्सानि मुसलपुराव जोङो बानायनो थांगासिनो दङ आरो बे जायोब्ला जोंहा थोजासे गेलेगिरिफोरखौ जोङो सापर्ट जों खालामनो हागोन। आरो बेनि अनगायैबो जोंहा मोनसे स्पर्टस पलिसि अलरेडि जाबाय, जेराव जोङो अलिम्पिक गेम आरो इण्डियान स्कुल फेडारेसन बेजों गनायजानाय जिखिनि गेलेगिरि दङ बा गेलेनाय इभेन्टफोर दङ बेखौ जोङो जौगाहोनो हागोन। आरो बेनि अनगायैबो जोंहा BTRआव मोनसे मोजां इनस्टिटिउसन जों मोननो थांगासिनो दङ, हाइ पारफरमेन्स हिलिं सेन्टार, जेराव स्पर्टस गेलेनानै बा गेलेनानै स्पर्टस पार्सनफ्रा बा गेलेगिरिफ्रा माखासे बिथिङाव इन्जुरि जायो बा जखम जायो, दा बेखौ जखम जानायखौ बे हाइ पारफरमेन्स हिलिं सेन्टारनि गेजेराव लांनानै जों बिथांमोनखौ फ्रि अफ कर्स माने बिथांमोनखौ फाहामनायनि राहा बेखौबो जों खालामनो हानाय जागोन। आरो मोनसेया जाबाय मा NCC इउनिटआ जोंहा सेप्टेम्बरनिफ्रायनो जासिगोन। दा बे NCCनि गेजेरजों सा 3500 स्टुडेन्टफ्रा एबा फरायसुला फरायसुलिफ्रा बे NCCआव ट्रेनिं लानायनि खाबुखौ मोनगोन। दा बेबो जोंनि थाखाय जोबोद गोदोर मोनसे जाफुंसारनाय होननानै जों बुंनो सानो।